खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय विधानसभा बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि मादाव उदालगुरि बियाबावनो गोबां दुंहाव थासारि बा बांसिन दुंहाव थासारि जानायखौ जों खोनानो मोनबोबाय थादों। उदालगुरियाव BPFनिफ्राय रिहन दैमारि आरो UPPLनिफ्राय दिपेन बर'नि गेजेराव जुजिनाय जागोन नाथाय बे समस्थियावनो बयनिख्रुइबो दुंहाव थासारिसिम जाबोनायखौ जों खौराङाव मोनबोबाय थादों। थिग बिदिनो आरोबाव दुंहाव थासारिबाव BPFनि आइजो मददगिरि मीरा दैमारिनि न'आव हरनि समाव अन्थाइ खुबैनानै सिलिंखार खालामलांदों। न'नि ग्लासफोरा बायजोबदों अन्थाइ खुबैनायजों। हरनिफ्राय 2 रिंगासो समाव जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों मीरा दैमारिया। गंथाम गारिजों फैनानै जेरै हागौ एरै अन्थाइ खुबै फैदों होननानै फोरमायथियो आरो बेखौ UPPLनि मददगिरिनि सायावनो सन्देह खालामनायखौ फोरमायथियो मीरा दैमारिया। बे जाथायखौ लानानै एफआइआर होनाय जागोन होननानै फोरमायथियो। बयबो राजखान्थि खालामनो मोन्थाय दङ। राजखान्थिखौ लानानै न' अन्थाइ खुबैफैनाय गावारि धोन सम्पतिखौ खहा खालामफैनाया गोरोन्थि होननानैबो बुंथियो मीरा दैमारि। ओजोंहाय उदालगुरियावनो आरोबाव दुंहाव थासारि सान्थिपुराव UPPLनि मददगिरिफोरनि सायाव गाज्रि गाग्लोबनायनि अजद। सान्थिपुर प्राइमारिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला हराव सान्थिपुर प्राइमारि ब्लकआव सावरायनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो सान्थिपुर दालांनि साखाथियाव BPFनि गोबां गारि गं 15निफ्राय गं 20सो गारिया फैनानै सोंफैदों बेंखनफैदों बेनि उनाव जेरै बुग्लिदों होननानै अजदखौ होयो। माखासेया खारनानै रैखा मोननो हादों नाथाय माखासे UPPLनि मावथि बा मददगिरिफ्रा गाज्रियैनो बुग्लिजानो गोनां जादों होननानै फोरमायथियो। उदालगुरियाव कमप्रमाइज खालामनो थाखाय BPFनिफ्राय गोबां खेब बुंबोदों नाथाय UPPLनिफ्राय माब्लाबाबो कमप्रमाइजखौ खालामा मानोना कमप्रमाइज खालामोबा आरोबाव बेबायदिनो खालामलांबाय थागोन होननानै बुंथियो। बेनिखायनो BPFनिया जाहाथे गोजोनखौ नागिरो बेनि थाखाय खावलायो UPPLनिफ्राय जेराव UPPLनिया गोजोन नागिरनानै राजखान्थिखौ खालामदों होननानै फोरमायथियो। उननि समाव बेबायदि खालामबावोब्ला जोंबो एंगारा बा जोंबो बेबायदिनो खालामगोन होननानैबो हुमखिखौ होयो UPPLनिफ्राय। आरो जायफोर BPFनि मददगिरिफ्रा गाग्लोबदों बेयाव ओनसोलनिनो सिनायखानाय माखासे सेंग्राफोरबो दङ बिसोरनि हेंथा पुलिस थानायाव एफआइआर होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो UPPL दोलोनिफ्राय। 65 नं ढेकियाजुलि बियाब जाय BJPनि मन्त्रि अशोक सिंहालनि बियाब बे बियाबावबो गोबां दुंहाव थासारि जाबाय थानायखौ खोनानो मोनबोबाय थानाय जादों। फिन आरोबाव उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीनि मावखुलिखौ हरनि समाव माखासे दुथांफोरा बुफाय बुसि खालामफैदों। मावखुलियाव फैनानै चेयार टेबोल बुफाय बुसि खालामलांदों आरो बेखौ अशोक सिंहालनि मानसिफ्रानो खालामदों होननानै अजदखौ होदों। फोरमायथिनो गोनांदि उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीनि जानानै माखासे बर'फ्रा लोब लोब ओंखारबोनायखौ नुनो मोननाय जादों नाथाय अशोक सिंहालनि माखासे मददगिरिफ्रा बेखौ होबथानो नाजाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ लानानै अशोक सिंहालनि मानसिफोरनि सायाव अजदखौ होयोदि अशोक सिंहालनि मानसिफोरा दम होनानै हुमखि होनानै रायजो राजानिफ्राय भट लाग्रा होनानै अजदखौ होयो। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदि गामियाव गंसे नखराव सारादुआव बाथौ आर'ज लानाय हाबाफारि दंमोन नाथाय बेनि मानसिफोरखौबो लांजोबनानै इलेक्सन केम्पेइन खालामहैदों जायनि थाखाय मोनानि समावसो बाथौ आर'जखौ लानो गोनां जादों। बेबायदि थासारि सोमजिहोदों आरो दम हुमखि होनानैनो बेफोरबायदिखौ खालामदों होननानै फोरमायथियो बा अजदखौ होयो बेरेखा दोलोनिफ्राय। ओजोंहाय 80 नं जनाय विधानसभा बियाबनि BJPनि बिजाथि भबन पेगुनि मददगिरिफोराबो बेरेखा दोलो अदेबानि कंग्रेस दोलोनि 3-4 मददगिरिफोरखौ लहा आरो लावथिजों बुनानै गाज्रियैनो जोखोम खालामो। कंग्रेसनि बिजाथि राजु मेदकनि थाखाय केम्पेइन खालामनो ओंखारबोदोंमोन। पुलिसनिफ्राय पारमिसन लानानैसो फैदोंमोन होननानै फोरमायथियो नाथाय केम्पेइन खालामनो फैनाय समावनो गं 10 पिकआप गारिजों माखासे दुथांफोर फैदों आखायाव सिखा लहा आरो लावथि लानानै फैदों बेनि उनाव जेरै हागौ एरै बुग्लिफैदों आरो गारिफोरखौबो बुफाय बुसि खालामदों होननानै फोरमायथियो। जाय दुथांफोरनि बुग्लिनायजों गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथियो। बे जाथायखौ लानानै कंग्रेस दोलोनिफ्राय BJPनि सायाव गोख्रोङै सोंखारियो। बेबायदि खालामनानै सुबुं खुंथायखौ सिफायनाय जादों मानोना बयहाबो राजखान्थि खालामनो मोन्थाय दं होननानै बुंथियो कंग्रेस दोलोनिफ्राय। जाहाजाव भट होनाय माने BPFआव भट होनाय। जोंनि बर'फ्रा BJPनो भटखौ होखाया आरो दाहोबो बे खोथाखौ बुंथियो बिजनी विधानसभा बियाबनि उदां बिजाथि डिम्बेश्वर बर'आ। फोरमायथिनो गोनांदि NDAजों एलायन्स जानायनि जाहोनाव BPFनिफ्राय बिजनीयाव बिजाथि मोनैलाय उदां बिजाथि महरै गसंदों BPFनि दैदेनगिरि डिम्बेश्वर बर'आ। बिथाङा फोरमायथिदों दि
आं हारसिङै बिसायख'थि गेलेनायनि थांखि गैयामोन नाथाय जेब्ला बिजनीआव BJPनिफ्राय अरुप कुमार देनो टिकेट होनो फोसावदों अब्ला बेनि हेंथा 10,000सो रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै आंखौ मदद होफैदोंमोन बेखौ मान होनानै आं उदां बिजाथि महरै गसंनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथाङा जाहाजनि सागुरायाव भट होनाय माने BPFनो भट होनाय जोंनि बर'फोरा BJPनो भटखौ होखाया आरो दाहोबो गुबैयै अरुप कुमार देनो होननानैबो खावलायो बिथाङा अरुप कुमार देखौ फेजेननो थाखाय BJPनि सिङावनो जुजिनाया जादों BJPनि सिगांनि बिजनीनि MLA अजय कुमार रय आरो अरुप कुमार देनि गेजेराव गावस्रा-गावस्रि जादों होननानै फोरमायथियो UPPLनि बिजाथि कमल सिंह नार्जारियाबो बिजनीआव 15 बोसोर MLA जालांबाय बिथांनि मावनाय खामानिफोरखौ रायजो राजाफ्रा मोनखाबाय बेनिखायनो गोदान लाइमोन दैदेनगिरिनो 5 बोसोर खामानि मावनो खाबु हो आरो आं 5 बोसोराव माबायदि खामानिखौ मावो बेखौ रायजो राजाफ्रा नाय होननानैबो बुंथियो उदां बिजाथि दिम्बेश्वर बर'आ जायनाखि BPFनि मददगिरिफ्रा BPFनिफ्रायनो बिजाथिखौ मोननो हास्थायदोंमोन बेनिखायनो जाहाजनि सावगारियाव भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायो बिथाङा फोरमायनो गोनांथि गाव गावनि हारिनि बिजाथि थासेयावबो गुबुन हारिनि बिजाथिनो भट होनाया बेसेबां गनायथाव बेखौ लानानै गोबाङानो सावरायदों आरो हारिखौ सिगाङाव दोननानै गावनि हारिनि आरो ओनसोलनि बिजाथिनोनो भट होनो थाखाय थांखि लानायखौबो नुनो मोननाय जादों माखासे रायजो राजाफोरनि गेजेराव UPPLनि बिजाथि प्रमद बर' बिथांखौ तामुलपुर विधानसभा बियाबाव देरहासार होनो थाखाय मैयानि सानाव गेदेर रेली लानाय हाबाफारि जादों UPPL दोलोआ मोन 2 विधानसभा बियाबाव देरहासार जानो हागोन बे दाबिखौ खालामो प्रमद बर' बिथाङा आरो तामुलपुराव 1 लाख भटजों देरहासार जानो हागोन 35 निफ्राय 40,000 फारागथियाव देरहासार जानो हागोन होननानैबो दाबि खालामो प्रमद बर' बिथाङा जायनाखि हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' आरो दिपेन बर'नि खोथाखौ लानानै सोलियोबा रायजो राजा थैगोनसो होननानै बिबुंथि होदोंमोन बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा फिननायखौ होयोदि हाग्रामा महिलारिखौ आं सन्मान होयो मान होयो मानोना बिथाङा समाजसारग्रा दैदेनगिरि नाथाय बिथाङा नंखाय खोथा बुङो गावनि बिसिखौ बिसायख'थि गेलेया होनदोंमोन नाथाय बिथांनि बिसिया दा बिसायख'थि गेलेनो थांगासिनो दङ बेनि अनगायैबो सिगांनि समाव BJP हाथाव BTC बाचाव होननानै बुंदोंमोन नाथाय दा BJPजोंनो एलायन्स जानानै सोरखारखौ सालायगासिनो दं होननानैबो बुंथियो बेनिखायनो BTCनि रायजो राजाफ्रा साननानै जाहाथे भटखौ होयो बेनि थाखायबो खावलायो प्रमद बर' बिथाङा ओजोंहाय दिपेन बर' आरो लरेन्स इस्लारि बिथांमोनहाबो गला गला हाबनानै गलादारफोरनि गोसोखौ गोजोन होनो बा गलादारफोरनि गोसोखौ बोनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों उदालगुरियाव गोदान बिजाथिनि मोखां नायनो थाखाय हास्थायदों जायनि थाखाय आइजो माहारिफ्रा गावसोरनो स्कुटि रेली खालामनो ओंखारबोदों होननानै फोरमायथियो लोगोसे दिपेन बर' बिथाङा बुंथिबावोदि सेंग्रा मोसाया ओनसोलनि थाखाय रायजो राजानि थाखाय खामानिखौ मावो नाथाय बोराय मोसाया गावनि थाखायल' सिन्था खालामो बा गावनि थाखायल' खामानिखौ मावो होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथियो ओजोंहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो दलदै जिरायनानै थायाखै मोनफ्रोमबो बियाबावनो बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव गोख्रों जादों सान हर बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों मैयानि सानावबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिधानसभा बियाबफोराव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों BPFआनो BTCआव नाम्बार 1 बे खोथाखौ दाबि खालामो हाग्रामा महिलारि बिथाङा BPF राजखान्थि दोलोआ NDA हिसाबै BTCआव मोन 15नि मादाव मोन 15 मासियावबो देरहासार जानो हागोन होननानैबो फोरमायथियो खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों